mau thằng này đến ngừa để đeo mau thằng này đến lấy market जायगा जोङो दानो दखानाव थांनायदों एसे खाजा जाहैनो सानदोंना एसे बेलासिनि बेरायनानै खाजा जाहैनो थांनायदों अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आं थांबाय थानोसै उफाय गैया बेलाय मेचिन फोसाबनायावसो नांनाय गस्ला नोंलाय माथो बिदि गानखो जोंना एखे मामिजों जों नोंजों एखे थ' ओंखारद' थांसै दा nanti ओंखारबाय अखा हानानै सियानो सुनो मोनाखै जोबोद फोरानसोनो मोनाखै मा मोनसेबा बिदि बिदि गैया थ' दालाय जागोनलै थ' ओंखारदो थ' थांसै नै नोंलाय माथो खमफ्ला नुजाफैलायखो सोरनि गाइखेर मोनलोंसिगोन ओरै जोगोनार गाइखेर गाइखेरा फुना दोननांगोन थांदो आं बेखौ बन्द' खालामसै दै नाजावगासिनो दं बेखौ बन्द' खालामसै ओमफ्राय न'आव थांफिनो न'आव जों बैयावसो थांनो नागिरदों एसे बैयावहाय हरदे साबिया गोलैगोन दे मोनसे बेयावहाय साहा लोंहैलायबायनो नागिरदों बेलासिनि दाउफ्राबो गाखोनानै थाजोबो बाय बाय गाखोदो हरै बाय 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 गाखो औ चलो गालांजानो गिदिंबो बियो गालांजानो गिदिं खेला दे सिखोबना जोङो थांगासिनो दा थांनोसै साहा दखानावहाय साहा लोंहैनो ने साहा लोंहैनो थांसै जा बार नाङोरा नों मा जागोन दावदैबा दंना गैया एसे दावदै मोनोबा दावदै जाहैनोसै मामलेट आरो साहाखौथ' लोंखागोन साहा लोङो दा ना मोनना मोना बेखौथ' बुंनो हाला थांना नायनोसै लामाया नै दै गोजा जोङो ओरैसो थाङो अब्ला नोंथांमोन नायलांबाय थादो जों डाइरेक्ट दखाननिफ्राय एसे देखायनोसै दे लाद' नों माथो लाखो मा लाखो नोङो सुलाबाय दे हरदो दे माखौ नोंसिना हर लामायावसो माबादि खुरै स्कुल गोदान दे बहाय एसे खाजा जाखांनानै साहा लोंखांनानै ओरैहाय फैबाय लोगोफोर लामानो हाइवेजों एसे बेरायनो सोरनि एसे बेरायनो सेस गय जाजोबबायसो नै फैयाबो गोबावसै खेला ना बेरायफैया गासिबो मालाय दस्रा नुजोबबाय ओरैहाय औवा कम्पानि बैयावहायबो दं औवा कम्पानि नै बहाय दा नुगोन र' देखायलांगोन ओरैहाय जों नै बेजोंसो हाबगोन एसे माबा माबि लांफानांगौ ओरैहाय
हरै थांजायोमोन थांनाया खिन्थु हरैहाय दै गोजा गारि सालायजाया बारा नैबेजों हाबनोसै दै गोजा नालाय मा जादों आलु एवनाय आलु एवनाय ओंखाम आलुखौबो आलु दे जालाय आलुखौ माबोरै जायो बुरजा बुरजा जालाय दे नै खर'जोंबो उखुन्दै ओंखारबायदां नै ने ए हरै माबा सावदों आंलाय खर'जोंसो ओंखारदों सानदों उखुन्दैखौहाय ओइ फिथु बै गाम्बारिखौहाय फानबा नों मा लागोन हा नङा बेखौ फानबा मा बायगोन नोङो नै जोंनिया दंखायो बिदिया जोंनिया बिदि दंखायो दंफाङा खाथियावनो गोलैगोन